बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। सा 210 दौरिफोरनो बिटिआर सरकारनिफ्राय 10,000 राङै अनसुंथाइ चेक राननानै होदों। बिटिआर सरकारनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननायजों बाथौ दौरिफोरनो अनसुंथाइ महरै रांनि चेक गथायनानै होदों। तामुलपुर जिल्लानि आवथायाव थानाय तामुलपुर बियाब दुलाराय बाथौ गुथुमनि नब्लाङाव खुंजानाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों सा 210 बाथौ दौरिफोरनो दुलाराय बाथौ गुथुमनि आफादगिरि सभाराम बसुमतारी, गाहाय नेहाथारि गणेश दैमारी आरो दुलाराय बाथौ गुथुमनि गाहाय गोथारि काशीनाथ सोरगियारिनि नुजाथिनायाव बे रांनि अनसुंथाइ चेकखौ राननानै होनाय जायो। गामि आरो बियाबनि बाथौ थानसालियाव थानानै रायजोफोरखौ सिबिनो आरो इसोरनि सेराव सुंग्रिनो हानाय दौरिफोरनो बिटिआर सरकारनिफ्राय बेफोरबादि रांनि अनसुंथाइ होनायखौ साबायखर बावो गणेश दैमारिया। बेजों लोगोसेनो बुंथिबावो गासै आसामाव सा 1,500 दौरि आसारिफोर दङ। बिथांमोननि गेजेराव सिगांनि समाव माखासे होखांखाबाय होननानै बुंथियो। फैबाय थानाय समावबो खुंथाय सरकारजों सावरायनानै अनसुंथाइ चेकखौ होनाय जागोन होनना मिथिहोयो। बाथौ धोरोमखौ गेरेमसा आरो बाथौइजम खालामनो नांगौबा जों खौसेथि खालामनो नांगोन आरो बेनि बिबानखौ दुलाराय बाथौ गुथुमा लादों होननानै बुंथियो बिथां गणेश दैमारिया। मख'नो गोनांदि सरकारि महरै अनसाय बिथांखिनि गेजेरजों बाथौ दौरिफोरनो बेबादि अनसुंथाइ होनाया थारैनो बाख्नायजाथाव आरो बेयो बाथौ दौरि आसारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव सम होनना बिथाङा बुंथिबावो। गिबियावनो बर'नि निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनानै दुलाराय बाथौ गुथुमनि जि दौरि आसारि बिथांखि बिथांमोननो अनसाय बिथांखि जा आसुनि दंमोन बिटिआरनिफ्राय मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा दुलाराय बाथौ गुथुमनि जाबायदि दौरि आसारि बिथांमोन दङ बिथांमोननावबो एसेब्लाबो राङारि अनसुंथाइ होनो थाखाय आवगायबोदोंमोन जोंजों सावरायनानै आरो थिग बेबायदियै मैयानि जा बे गेवलां मेलाव होनो गोनांमोन बेयो समनि एसे सोलाय सोल' जानायाव बेखौ होनो हायासै मैया। दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गुथुमनि सिङाव थानाय तामुलपुर बियाबनि बे बाथौ थानसालियाव मानाव गेदेर आफादगिरि दुलाराय बाथौ गुथुमनि सभाराम बसुमतारी आखाइनिफ्राय आरो काशीनाथ सोरगियारि गाहाय गोथारि बिथांजों जथायै बिटिआरनि सिङाव थानाय जेरैबायदिहाय उदालगुरि भेरगाव साब डिभिजन आरो बिथिं तामुलपुर आरो कामरुप बेखौ लानानै दिनै बेहाय राननाय जादों। जोङो मोनसे जन हिसाबै 3 जन खालामना लानाय जादों। बे जना जाहैबाय दा 3टा बाजायाव सालबारि साब डिभिजननि जा बाथौ थानसालि दङ बेहाय दा 3टा बाजायाव राननाय जागोन। दिनैफ्राय 96 बे मोनब्रैजों राननो हानाय जादों आरो बे दिनै जोङो साबायखर बावनांगोन बिटिआरनि मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा जा दौरि आसारि बिथांमोननो जा राङारि अनसुंथाइ होनाय जादों बे अनसाय बिथांखि आसनिनिफ्राय बेखौ जोबोरै बाख्नायथावना। मानो होनबा बिथांमोना गोबां दिनै थानसालियाव थानानै समाजनि गामिनि थानसालियाव थानानै बियाबनि थानसालियाव थानानै जोंखौ इसोरनि सेराव अराय सम बोर साबस्रिनायजों लोगोसे गामि समाज आरो जोंनि सुबुं माहारिनि गेजेराव गोजोन आरो खौसेथिखौ फैथोंनि थाखाय अराय सम बोराइ बाथौनि सेराव आर'ज खालामबाय थायो आरो बिथांमोनखौ जोङो श्रद्धा खालामनाया दिनै जोबोरै गोनांथि दं होननानै बिथांमोननो बे आसनिखौ होनाय जादों। बाथौ गुथुमनिया बेलेग दङ नाथाय जोङो माखासे ग्रुपनि जि बाथौ सिबियारि बा दौरि आसारिफोरनो जों होनायखौ नुनो मोनाखै। मा बुंनो सानो बे बेलायाव? बे नङा, जों गासै बाथौ सिबियारिफोरनोनो होनाय जादों। जेरैबायदि रंगिला बाथौनिबो दङ, सोरबा गुदि बाथौनि होननायबो दङ। जों बेहाय गुदि बिजौ जेबो फारागथि लाबोआखै, गासैबो मोनदों। नाथाय बिनि गासै नेतृत्वखौ दुलाराय बाथौ गुथुमा लादों। मानो होनब्ला दिनै बाथौ धोरोमखौ जुदि गेरेमसा खालामनांगौब्ला आरो जों बाथौइजम खालामनांगौब्ला जोंनि गौथुमा खौसेथि जानांगोन। सिबिनाय खान्थिया एसे आलादा जानो हागौ, नाथाय जों धोरोम हिसाबै खौसेथिखौ लाबोनांगोन। बेनिखायनो बिनि गाहायै दायित्वफोरखौ दुलाराय बाथौ गुथुमानो लानानै बैफोरबायदि जायगाफोराव जोङो राङारि अनसुंथाइखौ होनाय जादों। बेयो अकल दुलाराय बाथौ गुथुमनि थानसालिनिल' मोनदों नङा, बेहाय सारा आसामाव थानाय बाथौ थानसालियानो मोननो हादों। फैबाय थानाय समाव जे दुलाराय बाथौ गुथुमा अल आसामाव जोङो 1500 देउरि दङ।
दा अल आसामाव 1500 देउरि दंबा दा बिटिआरनि थाखाय जादों आरो आसाम गभर्नमेन्टआ 2 बोसोर आवगायै 10,000 रां होदोंमोन। दा जोङो खालामनो थाखाय जोङो मोनसे डिपार्टमेन्टनि गेजेरजों इन्डिजिनियास डिपार्टमेन्टनि गेजेरजों जों अल आसामाव थाना बे 1500 दौरिफोरनो जोङो राङारि अनसुंथाइ बोसोरै मोननो हानायनि थाखाय जों सावरायगासिनो दङ आरो बेखौ जोङो आसा फारिदों बे जागोन आरो बिटिआर गभर्नमेन्टआबो अरायसम जों मदद होलांबाय थागोन होननानै बिथांमोनाबो जोंनो बाथ्रा फोसावदों। मानो होनबा जोंनि रेजिस्ट्रेसन देउरिफोरानो 1300 देउरिफोर जोंनिया अल आसामाव दङ आरो 2000 दौरिफोरा दा ओरैनो बाहेरा गामि आफादनि दौरिफोर दङ। बे खोनाखौ जों जथाय खालामनानै मोनसे स्टेप वाइसआव जों खामानि मावलांनो थाखाय नाजादों आरो बिथांमोनाबो जोंनो बाथ्रा दा बेखौ जोङो जा अनसाय बिथांखि बिटिआरनि जा स्किम बेयो बोसोरै दा बोसोरैब्ला बे अनसाय बिथांखि स्किमनि गेजेरजों जोंनि जायखौ जोङो इसोरनि सेराव सुंग्रिनो हानाय जोंनि दौरि आसारि बिथांमोनानो आरो बिथांखौ जों श्रद्धा खालामनानै निस्सय उनाव बिनि हाबाफारिखौ लालांबाय थागोन आरो बिनिख्रुइ बांसिन बारायनानै जोङो मोननो हागोनखौ आसा खालामदों मानव गेदेर बिटिआरनि सिबा बे बाथ्राखौनो फोरमायदों। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ, जेरै जोङो जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन। एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंगौसार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PG DCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सोलों लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।